खुलुमबाय आंनि नामा बड'लेण्ड टाइगार नोंथांमोना आंनि बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलखौ थास साबसक्राइब खालामनायाव ना टाइमनि गोनांथि ना साननो गोनांथि ना फैसानि गोनांथि जेबो गोनांथि गैया मात्र साबसक्राइब लिरनाय गोजौआव क्लिक खालामना अब्लानो साबसक्राइब जाबाय आंनि बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेला 0 साबसक्राइबारनिफ्राय 72,000 साबसक्राइब जाबाय बेनि थाखाय आं गासै साबसक्राइबार बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर जासिबाय जायफोर बिथांमोना आंखौ दासिमबो मदद खालामगासिनो दङ आंखौ हेफाजाब होगासिनो दङ आंखौ प्रेरणा होगासिनो दङ आं बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर जासियो आंनि बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलनिफ्राय आरो इयुनावबो बेफोरबायदिनो हेफाजाब आरो मदद मोनबाय थागोन होननानै आङो आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ सानफ्रोमबो नाय 0 निफ्राय 72 साबसक्राइब खालामनायनि थाखाय आं नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर जासिबाय आरो बे 0 निफ्राय 72,000 साबसक्राइब जानायाव इउटुब सालायनायाव ओरैबायदि गिदिर गिदिर घटना जानानै थांदों गोबां केस जानो गोनां जादों गोबां केस बिपिएफजों बुथारनो होसोजानाय बिपिएफजों दम होजानाय बिपिएफजों सानसेयाव 20 जननिफ्राय 30 जन मानसिया आंखौ फन खालामनानै बुथारनो दम होयोमोन इउटुब चेनेल बन्द खालामनो होयोमोन अब्लाबो आं दिनैसिमबो गाराखै दिनै नैबे कर्टआव केस होयोब्ला गाबोन नैबे कर्टआव केस होयो गोबां कर्टआव थांनो गोनां जाबाय बिपिएफनि सासेबो मानसिया आंजों दिनैसिम देरहानो हायाखै हाग्रामानि पिए जेननो गोनां जादों बे 0 निफ्राय 72,000 साबसक्राइब जानाय समाव बिपिएफनिफोरा जेननो गोनां जादों लाजिनो गोनां जादों आंखौ चन्द्र ब्रह्मनि गामियाव बुथारनो होसोदोंमोन बिपिएफनिफोरा रावबो पात्ता मोनासै आंबो एक्टर बायदिखा नालाय टाइसिबो रोंगोन ना केरेक्टार पुरा मावजिनि आदब टाइगार पान्च मांकि पान्च बेक किक बहुत किक रोंगोन नालाय आंबो डेन्जारसो 20-30 जन मानसि आंखौ चन्द्र ब्रह्मनि गामियाव होसोना पात्ता मोनाखै जिबायदि स्नेक्स पान्च आंनि दिन्थिनायजों फाग्ला जालांजोबदों बिसोर लाइभ भिडिअ बानायनानै हगारनानै होदो आङो दिनै आंनियाव ओरैबायदि पुलिस फैयोमोन बै समाव दिनै नङा बिपिएफनि सरकारनि समाव आंनियाव मास मोननै मोनथाम मोनब्रैनि गेजेर गेजेर पुलिस फैबाय थायोमोन आंखौ हमनो थाखाय बिपिएफनिफोरानो आंखौ हमनो एंगारहरोमोन किन्तु आंखौ सानसेबो पुलिसफोरा हमनो हायामोन मानो हमनो हाया मानो होनोब्ला सानसे सिगां आंखौ सोरबा फन खालामनानै खिन्थाहरो दे नोंनियाव गाबोन पुलिस थांगोन होननानै सोर खिन्थाहरो आंबो मिथिया आंखौ मोजां मोनग्रा नामा बिपिएफनिबो खायसे मोजां मानसि दङ नालाय साफा सानै बिफोरनो जानो हायो आंखौ बुङो दे नोंखौ उमुक थानानिफ्राय मुसलपुर थानानिफ्राय नोंनियाव पुलिस थांगोन क'क्राझार थानानिफ्राय नोंनियाव पुलिस थांगोन गग्रा थानानिफ्राय नोंनियाव पुलिस थांगोन माबा मेघालयनि पुलिसफोर मानि आंखौ सानथाम हमनो फैदोंमोन बिपिएफनि बै समाव मेघालयनि पुलिसफोराबो आंखौ हमनो फैदोंमोन किन्तु पात्ता मोनासै खेबथाम फैदों मागो सम खाना जानाय सम साना खाना जानायनि नखानायै मागोनि खाना जानायनि नखानायैबो आंखौ मेघालय पुलिसा नागिरनानै फैदोंमोन हमनो फैदोंमोन पात्ता मोनाखै आंजों मा काहिनी जादों मेघालय पुलिसा हमनो फैनायाव आं मेघालय पुलिसफोरखौ बोरैहाय लाइभ नायगासिनो दंमोन आं नोंथांमोन नेक्स्ट भिडिअ खिन्थागोन नोंथांमोना खालि आंखौ मदद खालाम आंनि बे बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलाव नोंथांमोना भ्लग्स मोनगोन प्रेरणा गोनां भिडिअ मोनगोन गोबां मोजां मोजां भिडिअ मोनगोन सोरखौबा रायनाय सोरखौबा माबानाय अरिजिन घटना अरिजिन काहिनी ओरैबायदि मोनसे शक्ति दङ आंनियाव बै समाव आं बिपिएफ सरकारखौ फाग्ला खालामना होदों बिटिसिआव आसामाव जुदि नांगोला गियोब्ला मात्र नैबे फान्थागेल्ला बड'लेण्ड टाइगारखौल' गियो बेनि अनगायै बिसोरो रावखौबो गिया आंनि नाम खोनाबानो थोर खमफैयो हाग्रामायानो जा सन्दनानो जा सोरबा कास्टमानो जा सोरबा दावराव देख्रेबना दावराय देख्रेबोनो सोरबा सानसुमायानो जा सब आंखौ थोर खमफैजोबो आंनि अनगा बिसोर रावखौबो खमफैया जि बड'लेण्ड टाइगारा फेसबुकाव नुजाबाय सेस जि बड'लेण्ड टाइगारा इउटुबाव नुजाबाय थैबाय आरो बिसोर हासु गुबुजोबना लायोना आंखौ गिनानै बिसोरो ओरैबायदि गिनो बाप्रे बासलासो फैबाय ओरै जायोनो आं डेन्जार बुस्थु सरकारखौ हिलायनो हानाय शक्ति आंनियाव दोङो दाबो दोङो एकदम दाबो दोङो आंनो पिस्टल गुलिनि प्रयजन नाङा आं गिया आंनि लोगोआव कन्टिनिउ मोनसे बुस्थु थायो मा बुस्थु आं नोंथांमोननो बेखौ बुङा बे मोनसे बुस्थुआ थायोब्लानो आं रावखौबो गिया ओरैबायदि थै गरम जायो आंहा बे बुस्थुआ थायोब्ला आं बे बुस्थुखौ रुमनिफ्राय ओंखारबानो लाखायो रुम सिङाव लाया दिसुन रुम सिङाव जेराव मेराव गारनानै दोनो रुमनिफ्राय जा ओंखारबाय बे बुस्थुखौ आं लाखाबाय थारमाने रावखौबो गिला आरो होमबानिया है सोरबा एक्स वाइ जेदनो सोरबा फान्था फान्थि दाउला दाउलि गुन्दा गुन्दियानो जां रावखौबो गिया आरो बे बुस्थुआ लोगोआव थायोब्ला ओरैबायदि मोनसे शक्ति मोनो बे बुस्थुआ थायोब्ला बे बुस्थुआ मा बुस्थु नोंथांमोना दानो बुङा उनाव बुंगोन आं नेक्स्ट सरकार जानायनि उनाव शपथ ग्रहण लानायनि
नखानायैनो आं नोंथांमोननो बुंगोन नोंथांमोना आंनि बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आं रावखौबो गिया थैनोबो गिया बुलायनोबो गिया बुजानोबो गिया बुलायनोबो गिया होस्लायनोबो गिया बाथ्रा टक खालामनोबो आं जेबो गिया बेखौनो बुङो बड'लेण्ड टाइगार